देरहासार इस्लारिनि आखाइ दं हिनजाव लाना खारनाय एमजि लानांगौ नङा होमबा बे हिनजावखौ सोर खालामनो हादों जाय लाना खारजादों बे हिनजावखौ सोर खालामनानै होदों होनोबा देरहासार इस्लारि देरहासार ड्रामा मानि काहानिया सिङाव बिराद डेन्जार मानि एमजिआ बिराद गोथौ हाखराव गाब्रबाय रायजो रांथामानि एमजिनि सालथाब एमजिनि थिखुरलाया दिनै हाखराव फैबाय गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय गोदान खौरां आरोखि ना एमजे हिनजाव गदाय लानानै खारनायनि मेन आखाइ दं होननानै बुङोबा दा जोङो देरहासार इस्लारिखौ दा ससियेल मिडियायाव फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं आरोखि ना बेबायदिनो आरोखि सासे सुबुङा एमजेनि हिनजाव गदाय लानानै खारनायावहाय देरहासार इस्लारिनि आखाइ दं होननानै मोजाङै फोरमायनायखौ नुनो मोनदों आरोखि दै रायजोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन ना नुखाबायबा नुखाबाय नुवाखैबा आरोखि ना लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि जोङो दा गोबां ससियेल मिडिया नुगासिनो दङलाय आरोखि ना माने सासे सुबुङा फोरमायदों आरोखि एमजेआ जे हिनजाव गदाय लानानै खारदोंमोन बियो मोनसे दाय गोनां दायनिगिरि आरोखि ना हिनजाव थासेयावबो हिनजाव गदाय लानानै खारनाया बिहा दायनिगिरि दा बिनि माबायावनो आरोखि ना खोनानाय बायदिब्ला एमजिआ बै हिनजाव गदायनोहाय गोबां फैसा होनांगौ होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों आरोखि ना खिन्थु आं बुंनाय नङा दै रायजोफोर माने सासे सुबुङा फोरमायदों आरोखि ना बै हिनजाव गिबिखौ गारनो थाखाय बोसोरनै टाइम दं आरोखि ना बोसोरनैनि गेजेरावहाय बै हिनजाव गिबिखौ गारनानै ना बे हिनजाव गदायखौ लाफैनांगौ बायदि खोनादों आरोखि दा खोथाया बेसेबां सैथो जुदि बोसोरनैयाव गारनानै जुदि बै हिनजाव गदायखौ लानो हायाब्ला एमजिआ गोबां रां हरनांगोन बा गोबां लाख थाखा हरनांगोन होननानै जों बे भिडिअनि गेजेरजों एसे मोन्दांथि मोनदों आरोखि ना दा नोंथांमोना साननानै नायदो बा मिथिदो आरोखि ना एमजिआ मा खालामनो सानदों प्रितिखौ गारनानै बै हिनजाव गदायखौ लाफैगोन नामा बेबायदि मोनदांदों आरोखि ना दा जेखि जाया रायजोफोर नोंथांमोनाथ' गोबां समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिबोबाय नुबोबाय दा जाथाया मा जादों नोंथांमोना मिथिलांगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन आरोखि ना बे गासैबो बुंनाय बाथ्रा बियो आं बुंनाय नङा सासे सुबुङा फोरमायगासिनो दं आरोखि ना दा आङो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ होलांनो नोंथांमोना नायलांदो एमजिनि हिनजाव गदाय लानायनि सायावहाय मेन मास्टार माइन्डआ सोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों पाब्लिकफोरनो फोरमायनानै होनो गोसो जाबाय थादोंमोन नालाय आंनि गोसोआव हमथानानै थादों मानो होनोबा मालायनि जाथायफोरखौ मालायनि पार्सनेल काहानिफोरखौ ससियेल मिडियायाव सोरबाया बुंनायनि मोन्थाय जेबो राइट्स थाया खिन्थु बिसोर बोरै जादों माबोरै हिनजाव गदाय लानानै खारदों आरो बे हिनजाव गदाया सोर बिनि सोमोन्दै गासिबो आं डिटेल्सखौ मोनथिजोबो आरोखि माखासे मानसिफोरा बुंहरदोंमोन आंखौ माने सासे सिस्टारा आंखौ बुंहरबाय थादोंमोन माने हायोब्ला बुंनानै हो आरो ससियेल मिडियायाव मानसिफोरनो फोरमायनानै हो नाथाय आङो बेफोरखौ माथा मारिबाय थानो हाया आरो आं मालायनि पार्सनेल खोथाफोरखौ बा मालायनि जाथायफोरखौ आं बारा माथा मारिया होननानै आं बे जाथायखौ दोनथ'नाय जादों अब्लाबो आं गासिबो जाथायखौ माने बेखौ गासिबो डिटेल्सफोरखौ आं लानानै थाबाय थादों आरोखि खिन्थु दिनैसिमबो आं बुंफोरनो होआखै अब्लाबो आं माखासे केपसनफोर लिरनानै माखासे पस्ट खालामबाय थादों माखासे मानसिफ्रा माने मोनथिदों मोनथिया गावसिनि खोथा रायजो राजाफ्रा खिन्थु आङो इनडाइरेक्टलि माखासे बाथ्राफोरखौ लिरै आं होबाय थादों दा गमामायैनो प्रिति नार्जारि एमजिनि हिनजावा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायना होबाय नङा होमबा जाय लाना खारजादों बियो प्रिति नार्जारिनि जायनाखि एमजिनि हिनजाव बेनि बिमादै जायो माने बियो बिबैनि फिसाजो माने बिनि बिमाया प्रिति नार्जारिनि बिमाया जाय लाना खारजादों हिनजाव गदाय एमजेजों बेनि बिमाखौ माने बिमादै जायो माने प्रिति नार्जारिया बै लाना खारजानाय गथ'नि बिमाखौ बिबै जायो आरो जाय लाना खारजादों बे हिनजावनि बिमाजों देरहासार इस्लारि जायनाखि देरहासार इस्लारि नङा होमबा देरहासार इस्लारिनि आखाइ दं हिनजाव लाना खारनाय एमजि लानांगौ नङा होमबा
देरहासार इस्लानि बिखुनजोजों जाय लाना खारजादों हिनजावसा गथ' बेनि बिमाजों बिब' बिनानाव जायो हो रायजो नोंथांमोन आं सिगाङावनो फोरमायनो नागिरदोंमोन खिन्थु आं फोरमायाखै रावनोबो दा बेबायदि जाथाय दा प्रिति नार्जारिया एमजिनि हिनजाव गिबिया गमामायैनो फोरमायनानै लाबाय मा जायो मा सोमोन्दोनि बिसोरो बेंटलनि आरो माखासे मानसिफ्रा कारिगावनि गोग्लैयो जिखुनु जाया बिसोर न'खरनि सोमोन्दो हो बिब' बिनानाव बिबै बिबथै बिसोर न'खरनि सोमोन्दोआ जायो बे हिनजावखौ सोर खालामनो हादों जाय लाना खारजादों बे हिनजावखौ सोर खालामनानै होदों होनोबा देरहासार इस्लारिनि बिखुनजोनि बिब'ना बिनानावनि फिसाजो बे हिनजावा लाना खारजानाया प्रिति नार्जारिया बिबै जायो जाय लाना खारजादों बे हिनजावनि बिमाखौ प्रिति नार्जारिया एमजिनि हिनजाव गिबिया बिबै जायो अब्ला बिसोरो बिमादै आरो मा जायो फिसाजो नङा होमबा बेबायदि गोलैयो नङा होमबा माने लाना खारजानाय हिनजावनि बिब'नि फिसाजो प्रितिया बैसोर जाय लाना खारजादों आरो प्रिति नार्जारि बिमाजों माने बिब' बिनानाव रायजो नोंथांमोन दा बेखौ गोबां दङ सावरायनांगौबा गोबां बाथ्रा दङ गोबां खोथा दङ माने सिङाव बाथ्रा दङ आं बेखौ मोनथिजोबनाय बा आङो जाय मानसिफ्रा आंजों माने लाना खारजादों जाय मानसिया लाना खारदों बिनि न'खरनि मानसिफ्रा आंजों बिराद मोजां रायलायो सासे सिस्टारा माने एमजिनि सोमोन्दै बा एमजिया माबोरै लाना खारनाय बे हिनजावखौ बेखौ आंखौ सिगां समावबो फोरमायनो बुंदोंमोन नाथाय आं फोरमायाखै बा ससियेल मिडियाआव फोसावाखै दायो आङो थानो हाथारैनि बिसिनि ड्रामाखौ नायनो बाबाय हो रायजो राजाफोरा मा बे भिडिअ होयोबा बेखौ सापर्ट खालामो बै भिडिअ होयोबा बैखौ सापर्ट खालामो मानो नोंसोर जाथायखौ मोजाङै मोनथिग्रो जाथायखौ मोनथिया जानला मोनला बयबो बेयो ओरैबा ओरै कमेन्ट खालामनाय शेयार खालामनाय माबा खालामनाय बेफोरखौ बन्द खालामथारदो माने बिसोर जास्ट ड्रामासो मिथिबायना ड्रामा माने काहानिया सिङाव बिराद डेन्जार माने एमजिया बिराद गोथौ हाखराव गाब्रबाय रायजो नोंथांमोन एमजिनि साल्टाप एमजिनि थिखफुरलाया दिनै हाखराव फैबाय बेखौ बोरै उथिनो हानो बेखौ एमजिया ड्रामा खालामगासिनो दं मिथिबायना खिन्थु प्रिति नार्जारिया बे ड्रामा खालामाखै प्रिति नार्जारिया सैथोखौनो खालामदों बेयो माबायदि आखुनि बे माबायदि मानसि बेखौ आं जेबो बुंनो थाङा आरो आं मिथिया खिन्थु दानि खेत्रआव दानि केसाव ओरैबायदि प्रिति नार्जारिया बेखौ हाखराव खोख्लैनो सानाखै बेखौ बासायनो सानदों खिन्थु एमजिया माबोरै खारनो बासायनो हो जेनोखि 2 बोसोर डाइरेक्ट बाथ्राखौ आं बुंनो नागिरबा आं मोनथियो हिसाबै आं बे खोथाखौ दिनै स्पष्ट खोथाखौ आं रायजोफोरनो बुंना होगोन एमजिया बिराद गिदिर हाखराव दाख्लै बावैसो नुदोंमोनना प्रिति नार्जारिजों मिलायनाय आरो प्रिति नार्जारिनिफ्राय माखासे कर्ट रेकर्डिंबो नुबाय माबायदि रायलायामोन केसखौ उइथ्र खालामनो नागिरदोंमोन थाङाखै एमजिया हो माबोरै थांनो बियो ड्रामा खालामनांगौ बियो हिनजाव गिबिखौ माबा खालामनांगौ नासयनो बा खायदा खालामनांगौ बा गारनो खायदा खालामनांगौ माने 2 बोसोरनि गेजेराव बियो प्रिति नार्जारिखौ जेरैखि जाया गारनांगौ गाराब्ला बियो जाय मानसिखौ लाना खारदों बेनो नोगोद रां हरनांगौ लाख नोगोद रां हरनांगौ आं बेसेबां लाख बेखौ आं बुंबाय थाला खिन्थु नोगोद रां हरनांगौ बे खोथाया स्पष्ट हो रायजो राजाखौबो नोंथांमोनहा गोनो गोथो जानांगौ गैया बे खोथाया स्पष्ट बे लाख रांखौ बोरै हरनो बेनिखायनो नांगौबा सिगांनिफ्रायनो प्रिति नार्जारिखौ माने गारनायनि टारगेट बा हिनजाव गदाय लानायनि टारगेटखा बेनिखायनो प्रिति नार्जारिखौ बोरैबा खायदा खालामनानै गारनो हायो बेखौ माखासे मानसिफ्रा बेखौ थुगासिनो दं आरो एमजिआबो बेखौ खायदा बाहायगासिनो दं खिन्थु प्रिति नार्जारिया बेखौ गारा ओंखायनो दायो मिलायनो थाखाय खायदा खालामदों मिलायनो खिन्थु बियो गाराब्ला नोगोद रां हरनांगौ दा बेराफारसे नोगोद रां हरनांगौनि खेत्रआव हिनजावखौ जेरैबाबो गारगोन नांगौबा बैनो नोगोद रांखौ हरा आं हिनजावखौ लागोन नोगोद रांखौ हरनाङा प्रितिखौ जुदि गारनो हायोब्ला नोगोद रांखौ लाख रांखौबो हरनांनाय नङा आरो जाय लाना खारजादों बे हिनजावखौ बेयो एमजिआ मोनगोन मोननै
मोननै खायदा मारिदों हिनजावखौबो मोनगोन फैसाखौ हरनाङा आरो हिनजावखौबो मोनगोन अब्ला आङो हिनजाव गिबिखौ गारगोन बे खायदाखौ खालामदों ओंखायनो रायजो रायजोखौबो नोंथांमोना गोनो गोथो जानांगौ गैया आरो एसेबां ससियेल मिडियाआव बिसिनि ड्रामाखौ नायबाय थानांगौ गैया शेयार खालामबाय थानांगौ गैया कमेन्ट खालामलायबाय थानांगौआ आरो ससियेल मिडियाआव होबाय थानांगौ गैया नोंथांमोनहा मोजाङै बुजिदो मोजाङै खोनासंदो दा गमामायैनो गावसिनि खोथानिफ्राय लासै लासै ओंखारबोगासिनो नङा होमबा प्रिति नार्जिनारियाबो बुंगासिनो दं मैया दाख्लैसो मोनसे भिडिअ होदोंमोन केसनि सोमोन्दै आरो मिलायनायनि सोमोन्दै आरो दिनै जाय ओंखारबावबाय मा न'खरनि सोमोन्दै नङा होमबा जाय लाना खारलायदों बे मा सोमोन्दैनि जायो मा सोमोन्दै मा न'खरनि बै हिनजावा मा सोमोन्दैनि जायो बेखौ नोंथांमोना स्पष्ट मोनथिबाय दा मेन खोथाया जाहैबाय एमजेआनो गासिबो माबाखौ खायदा मारिगासिनो दं गावनि ड्रामाखौ बाहायगासिनो दं दा रायजो राजाफ्रासो जों सापर्ट खालामो जोब्बाय